Manjebay jinisane. Manjebay. Modomasो. Jinisआ नङा मोदोमासो. मोदोमासो मानदों. मादो. Jangan garis जामसै. गाज्रि मोना. ओंखाम जाबायलै जा आंनि सिफान जादों माबायदि जादों जादों जायो खोलायानो Nah, ini dikegra. Bugar deh, bugar lagi. हाबानानो माबायानो जाला नै मा होनोमलाय आवलायग्रा जायो नामा दा कारेन्ट डिपार्टमेन्ट मानसियासो ट्रेक्टर ड्राइभार माबा ट्रेक्टर डिपार्टमेन्टनि फैलायबाय नैबेनो हौवाग्राना मिनलागासिनो हनै ओरै गोबावफ्रा बेनोमोन कारेन्ट डिपार्टमेन्टआ हायासै बे सारेन्डार लाबाय आरो नैबे सासे फैबाय नायग्राफोरसो हाय होनलायब्रा नोङो हाय होनलाय औ फैनाय न'जों गजोब्बायसो नै गिदिर फांखा संलाबायो नै कारेन्ट डिपार्टमेन्ट मानसिया गरमजों थांखुजाबाय नै खाथियाव थानानै नैबे बिथांनो गोरनायबाय गोरसिन थाबोयो जायनि सान लुगैनाय मानसिया दसजनसो दङ बानायग्रायानो बे रिचार्ज जाबाय माबाथ'ला बे दांथ'ला नैबेलाय मिस्थि दं दाउलुर Langsia party.
लांसिया पार्टी हाबायाव ओंखाम संनाय मोसाफैदोंमोन नालाय लानाफोरा गामियाव मनपुर गामियाव मोसाफैदों हाबानि मनेश्वर सावरायनोसै हाबा खेरायाव मोजां मोननायखौ लोगो हमो आरो मोसायोबो आरो सेंग्रा एबा सिख्लाफ्रा गोसोफ्रा स्रां मोनो आरो मोसानाय एबा सोलोंनाय बहुत सोलोंथाइ थायो गोसोथोनायल' बाथ्रा नङा सोरबाया गोसोआबो जानो हागौ सोरबाया ओरैनो मोसानो माने गोबां मानसिफोरनिखौ प्रेक्टिस लानो फैयो दा बिनि थाखायनो बाहाय माने गाज्रि मोनो माखासेफोर सोरबाया लाब लायो खिन्थु बे लाब लाग्राफोरखौ खेल खालाम सोरबाया खना खना अरजाला जायखिया आं बेखौबो नाम थांखि बुंनो हाया आबौसो नाम थिबाय दा बेनिखायनो आङो बुंदों हाबायाव मोसानांगौबा जोंना इन्टारेस्टनि थाखाय बोराय बेन्थु सेंग्रा सिख्ला ज' ज' बिदिनो हाबाखौ गाजा गोमजायै आबुङै खालामो फालियो बे मोसानाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि बोराय बेन्थु आरो ओंखाम जाखांबाय दहाय थांबाय दा जों सेंग्रा आरो सिख्ला एसे बोरायदोब जों एसे रंजा बाजा बे हाबानि मुङाव जों मोसालांनो गोसोखौ खुसि खालामनो थाखाय थाथ'नानै दं दा एसे बुजायलायदों सेंग्रा सिख्ला खस्थ' मोननायफोरखौ जों दा उनाव मोसागोन जों डेन्स होगोन बिराद डेन्स होगोन दा बुजायगासिनो दङ दा बे डेन्सआव होगोन जाहैबाय मुस्रि नैबे लांख्रां फांख्रां बसुमतारी दङ साखाथि फाखाथि गोबां लोगोफोर मोसागोन आं बायदि माबायाव खासिकिलाव बायदि ब्रेकसो मोसागोनदां आबौआ ब्रेक डेन्स आरो गोबां बर'नि डेन्स आरो रिंसारनि डेन्स आरो गोबां बर'फोरनि डेन्स आरो हिन्दीनि डेन्स हिन्दीनिबो होनाखै आबौआ दा जोबोद आखा-फाखा बियो मानसिया बिराद गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स दंखायो मिथिबाय हाबा जाग्राफोरना बिसोर गोदोनिफ्रायनो हाबा जाग्रा ना आबौ नङा होमबा लागायसिनाखै नों नङा आं गोदोनिफ्राय हाबा जायो आरो बिदिनो सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां मोनो अनो आरो बेफोरबायदिनो मोजां सोलिलांबाय थाथों आरो बिदिनो नेमखान्थिफोरखौ मानिलांबाय थाथों सोलिलांबाय थाथों आं बेखौनो मोजां मोनो दा बे मा गामिमोनलाय महनपुर गामिनि मनेश्वर बसुमतारी बिथाङा हाबा जादों आं मोसानो फैदों आं मोसागोन दे आं बेखिनिखौनो बुंबाय आरो माथो बुङो आरो आंनि मोसानो लुगैनाया हामथारला मानला जोब्बाय आबौनाव मानला जोब्बायसो मोसानो लुगैनाया मानजोब्बाय जिनिसानो मोदोमासो जिनिसा नङा मोदोमासो मादो गाज्रि मोननांगौ जेबो गैया मोदोमासो मानदों गाज्रि मोना खुलुमनाय लाहरदो रायजोफोरखौ खुलुमनाय लाबाय आं मोदोमासो मानदों जिनिसा बुला थाखायो आथिं थोंब्रैयानो गालिनो आरो जोंलाय थोंनैल' बाहायलाय जों गालिनखागोनानो दा बेखिनियाव निमाहा होलायनांगौआ जों मानसि नङा होनबा नंगौ दा बेनो आरोखि नोंथां नंगौ बेखिनि बुंबाय माथो बुंबावनो आं मोसासिगोन बिथाङा दा माने 5 मिनिट अफ जाथ'दों
बिथाङा थियारिखा मोसानो औ जोंना आबौआ लागावसिगोन आरो बे ब्रेक होनानै मोसागोन नायलांदो दा बिनि मोसानायखौ बिथांमोनहा दसे उनाव दसे दा उनाव उनाव लागायना होदो औ लागायनोसै नङा जिनिस नङा मा मोसानायखौ लगायना होदो ना मोसानायखौ औ जेनेबा भुल जाबायना जिनिस नङा मोसानायखौसो लगायना हो मोसानायखौ होनसै औ औ मोसानायखौ लागायनायखौ ला लागायनायखौ दा हो जाबाय दे भुल जादों दे बिदिनो भुल जाबाय भुल थायो भुल थायो रायजोआव भुल थायो औ मोसौनाव थायोबा नङा नांगोन दे भुलखौ जाबाय जाबाय होनांसिगोनानो दा दसे दसे उनाव आङो खापसे लोंनानै दसे उनावनो आं लोंसिगोन अननानै निमाहा होथों आं लागायनो होनफ्लांदों अरजाला जायखिया माने बे मोसानायखौसो लागायना होलांफिनो आङो औ लागायना बै लागायनायखौ औ रायजोफोर आंनि भिउवार्सफोर गोरोन्थि दासान आबौआ माबा लागायनो होनफ्लांदों जेनेबा डेन्सखौसो लागायनो होनो नालाय एकदम मोसाथारनो मोसागोन मानसिया माने आं बैखौ होनाखै आं बै समाव आं निमाहा बिबाय औ निमाहा बिबाय बिथाङाबो निमाहा बिबाय बुंफ्लांनायनि थाखाय सिदा बुजिग्रा थायोना सिदा बुजिग्रा थायो बेनिखायनो आं निमाहा बिबाय आरोखि दे थेंक इउ आबौ